आं मोननैसो मोनथिहोनो थाखायसो दिनै सुंद' भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, आं दिनै भिडिअ लाना फैनो हायैनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोना आरो दासान भिडिअ लाबोनाय नंला होननानै। दिनै नुनो मोननाय नङा, गाबोन नुनो मोनगोन। लोगोफोर, आं दिनै माखासे जाहोननि थाखाय भिडिअ लानानै फैनो हायासै, गाबोन लाबोनो नाजाथारगोन। आरो आं दिनै मानो भिडिअ लाबोनो हायासै लोगोफोर, बेनि जाहोनखौ आं नोंसोरनो खोन्थागासिनो। बेराफारसे बोथोराबो ओरैबायदि गरम, दसे समबो फेनखौ नागारनानै थानोनो हाया। गरमनि थाखायबो बानायनो गोसो जायासै। आरो भिडिअ बानायनायनि गुबै जाहोनानो जाबाय, आंनि फिसालाया लोमजागासिनो, बिराद असान्थि खालामगासिनो, बिमाखौ दसेबो नागाराखै। माने आं बेनि थाखायनो पुतला बनायनो हायासै दे। लोगोफोर, आं जेरैखि जायाब्लाबो गाबोन भिडिअ लानानै फैनो नाजाथारगोन, नोंथांमोना गाज्रि दामोन। आरो आं मैयानि फाथैलाय बिसिलायनायखौ मानो फाथैखौ गावहोआसै होननानै गोबाङानो कमेन्ट खालामहरदों। मानो फाथैलाय बिसिलायासै, उननि समफ्राव भिडिअ नुलांगोन, मानोना जोंहा खाफालनि लिरनाय भिडिअआ जोबनानै थांनाय नङा। नोंथांमोना नायलांबायल' थादो, गाज्रि दामोन। आरोना लोगोफोर, मैयानि दिनावबो आङो माने फिसालानि थाखायनो भिडिअखौनो गोलावबो लाबोनो हायासै। आरो आङो माने भिडिअखौ हाखु दाखु बानायनाय जाबाय नालाय। लोगोफोर, नोंथांमोना अब्लाबो मोजां मोनदों, नायदों, अनदों आंखौ, बेनि थाखाय thank you. लोगोफोर, दा आंथ' सासे हाबा जानाय नालाय, गोसो बायदि समखौ होनो हाया। नोंथांमोना एसे बुजिदो आंखौबो, ना मा होनो लोगोफोर? दिनै नङा गाबोन आं सानसे मोजां भिडिअ लानानै फैथारगोन। आरो आं बे समावनो मोनसे बाथ्रा मिथिहोबावनो, जिथु लाभ स्ट'रि भिडिअ, जायफोरा लाभ स्ट'रि भिडिअखौ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादोंमोन, आङो भिडिअ लाबोनो हायाखै लाभ स्ट'रि भिडिअखौ। नोंथांमोना गोसो बायनो नाङा, सानसे नुगोन, सम बायदि गासैबो जालांगोन। समनि आंखालनि थाखाय आङो लाभ स्ट'रि भिडिअखौबो लाबोनो हायासै। आरो लोगोसे जायफोरा आंनि फिसालानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबाय, गोसो गोरबोनिफ्राय हाजासे धन्यबाद। आरो नोंथांमोनखौ बुंनो जेबो राव गैला। लोगोफोर, बेबायदिनो उरला फुथुला चेनेल आरो लाभ स्ट'रि चेनेल आरो आंनि फिसालानि इर'स डि एभ्रिथिं चेनेल, बे मोनथाम चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, अन्नानै भिडिअफोरखौ नाय आरो लाइक कमेन्ट खालाम आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै लोगोफोर आं फोथायो। दिनै बिदिब्ला एसेयावनो दोनथ'बाय। गोसो बायनो नाङा, गाबोन नुनो मोनगोन दे लोगोफोर, गाबोन जेरैखि जाया होथारगोन।